खुलुमबाय बड'लेण्ड रादाब नायगिरि रायजो राजा बिथांमोनखौ बे समाव बरायना लाबाय। बे समाव आंजों लोगोसे दान्दिसे मोगा-मोगि जि हाबाफारि बे हाबाफारियाव आंजों लोगोसे बे समाव दङ मोनसे समनि गोलाव सम हाबा मावबोनाय दुलाराय बर' थुनलाइ आफादनि बिश्वनाथ जिल्लानि बारग' गाहाय नेहाथारि आरो बेजों लोगोसे गहपुर जिल्ला दुलाराय बर' साहित्य सभानिनो मोनसे समनि बारग' आफादगिरि आरो आथिखालाव दायो गहपुर जिल्ला गुदि फोरोंगिरि गौथुमनि आफादगिरि मानगोनां बे समाव बिथां गबिन्द कुमार ब्रह्म। बे समाव जों दान्दिसे फैगौ 15 आरो 16 नभेम्बराव जि दिल्लीयाव भारतनि राजथावनि जि गोदान दिल्लीयाव खुंनो लानाय मोनसे बड'लेण्ड महा उत्सब आरो लोगोसे 73थि बर' थुनलाइ आफादनि जि गायसनथाइ सान बे गायसनथाइ हाबाफारिखौ गाजा गोमजायै खुब भारतनि गोदान दिल्ली राजथावनियाव खुंफुंनो थाखाय थाम-थिम खालामदों। दा बिनि सायाव मानगोनां बे बिथाङा मा मोनसे हामलायथि हरनो सानदों सारखौ गिबि गिबियाव बड'लेण्ड रादाबनि बे दान्दिसे मोगा-मोगि जि हाबाफारि बे हाबाफारियाव गिबियाव बरायग्रोना लाबाय सार। खुलुमबाय बड'लेण्ड रादाबनि नोंथांमोननि गासैबो मावफारिफोरनिसिम आंनि खुलुमनायखौ बावहरबाय आरो नायगिरि बिथांमोननिसिमबो साबायखर। बे समाव थोंजों सारनिसिम आंनिफ्राय सोंलु फैबाय थानाय जि बोहैथि दाननि 15 आरो 16 नभेम्बराव जि खुंनो लानाय दुलाराय बर' माहारिनिनो मोनसे बेसेबांबा गिदिर जि हाबाफारि जानो थांगासिनो दङ बे हाबाफारिखौ लानायाव जोंनि बर' हारिया जोंहा मा मा लाबालाब दङ बिनि सायाव सारा थोंजोङै मा बुंनो सानो? गिबियावनो आं जोबोद गोजोननाय मोनदों जे जोंनि भारत हादरनि राजथावनि गोदान दिल्लीयाव जोंनि बड'लेण्ड उत्सब हिसाबै बेजों लोगोसे बर' थुनलाइ आफादनि जोनोम सानखौ खुंफुंनो लानाय जादों। दा बेखौ खुंनायाव दुलाराय बर' साहित्य सभाजों लोगोसे बर' फरायसा आफाद आरो हारिमु आफादा जे मावफुंनो लादों आरो बिथांमोनखौ मावफुंनायाव मदद खालामदों बड'लेण्ड खुंथाइ एबा बिटिआर खुंथाइ लोगोसे मा होनोमोनलाय गान्धी साहित्य सभा बिथांमोननिसिमबो साबायखरखौ बावदों आरोखि मदद खालामनायनि थाखाय। दा बेयाव आं बेखौनो बुंगोन जे बेसेबा गोबावनि उनाव जोंनि मिन्थिनायाव दिल्ली बायदियाव मोनसे बड'लेण्ड उत्सब बेबो खुंनो लानाया बे जोबोद बाख्नायथाव जादों आरो बेखौ जोङो एसे देरगाखांनाय मोनदों। बेनिखायनो जों बे खुंनो लानाय दैदेनगिरि गोसोखांजेनगिरि बिथांमोननिसिम साबायखर बावदों आरोखि। दा बेजों जोंहा मुलाम्फाया बेनो जे जोङो बेयाव खुंनाय लोगो लोगो जोंनि गासैबो जोंनि राव थुनलाइजों लोगोसे हारिमुखौ थोंजोङै जों प्रसार खालामनाय बे फोसावनायनि मोनसे मोजां खाबु मोनगोन आरो थोंजोङैनो गुबुनफ्रा जों बेसेबां माने डिसिप्लिनाव थायो जों बेसेबां माबायाव जोंदि मोनसे दावगाफुनाय आरो मोजां हारिमु सोदोमस्रि गोनां बेखौ जों बेवहाय फोरमायनो मोनसे खाबु मोनगोन आरोखि। बे जोबोद बाख्नायथाव जादों आरो बे खाबुआवनो आं मोनसे बाथ्राखौ बुंखाबावनोसै नामाथाय थोंजोङै समनिबो खोथा जाहैबाय। ओमफ्राय आं खावलायनो सानदों खुंगिरि बिथांमोनखौ बा साहित्य सभायानो जा बा फरायसा आफादानो जा आरो हारिमु आफादानो जा बे खाबुआवनो जे बे बिटिआर सुक्ति जायफ्रा खालामदोंमोन जायनि दिनाव जाय सरकारनि दिनाव जादोंमोन आं खुनु पार्टिनि खोथा बुंनो नागिराखै बेयाव। दा बिथांमोनखौ बे खाबुआवनो जों जे बेयाव बड'लेण्ड उत्सब खुंनाय समावनो बिथांमोननो माने जों साबायखर बावनांगौ आरोखि आंनि खावलायनाय आरोखि बे साबायखर बावनो थाखाय बिथांमोनखौ खाबु लानांगौ बिथांमोननि सायाव।
मानो होनबा बिथांमोननि दैदेननायावनो जों दा माने बड'लेण्ड बेसेबांबा गिदिर हाबाफारि जाना थांगासिनो दं। आरो बेखौ आं मानो बुंदों, माने बे सुक्तिनि गेजेरजों जोङो माने गासैबो जोंनि गुरलाय बुजाय बर' समाजाव जिथु परिबेस दंमोन, आबहावा दंमोन, बे आबहावाया दा माने सुस्रांजानो फैगासिनो दं। आरो जिथु सान्थि जों लुबैदों, बे गेरेमसा हारि दानो थाखाय जों मोनसे प्लेटफर्म नागिरदों, बे प्लेटफर्मखौ जों मोननो हादों आरोखि। बेनिखायनो जों बे खाबुआवनो बिथांमोनखौ जों बरायनांगौ आरोखि, बरायनांगौ आरो साबायखर बावनो थामथिम जानांगौ आरोखि। बे खाबुआवनो जों बे चान्सखौ लाथारनांगौ आरोखि, आं बेखौनो खावलायबाय। बे समाव मानगोनां बिथाङा खोब जि हाबाफारि खुंजानो थांगासिनो दं बिनि सायाव खोब गावनि जि बिबेकजों जिखिनि मोनदांनानै जिखिनि बे समाव हामलायथि बावदों आरो साबायखर बावदों, जाय बिथांमोना जे दिनैनि फैबाय थानाय जि समाव बे हाबाफारिया जाफुंसारनो थांगासिनो दङ। दा थोंजोङै सारनिसिम आंनिफ्राय मोनसेल' सोंथि, आरो बे समाव बे हाबाफारि खुंनायनि गेजेरजों जोंनि गेजेराव जिथु गुबुन हारि माहारिफोरजों जोंहा सोमोन्दो लाखिनाय आरो जोंनि जि माखासे जौगासारनाय आरो जोंनि हारिमुनि आसार खान्थि, गाननाय जोमनायनिफ्राय लाना गासैखौबो जों मिथिसार होनो थांगासिनो दङ। दा बेनि गेजेराव आरो जोंहा जाखांफुनाय लाइमोनफोरखौ बेबायदि हाबाफारियाव जे माबायदि गोसो बाउसोमनांगौ, बेनि सायाव मा फोरमायनो सानो? औ, नंगौ जे जों बेफोरबायदि खामानिफोराव दानि दावगाफुनाय सेंग्रा सिख्ला लाइमोनफोराबो जिउयै माहामै मदद खालामनांगौ, नाजानांगौ, नांफानांगौ, माने मावसोमनो नाजानांगौ आरोखि। जे मोनसे समाव जोङो बे हारिखौ फोथांनानै लाखिनो थाखाय माखासे गोबां सानथ्र'हायै मुंख्लं जालांबाय। दा जोंथ' दा मुंख्लं जानो गोनां मोनसे हालोदानो गैला। दा जोङो आं बेखौनो खावलायदों, बे खाबुआवनो बे लाइमोनफोरा जाहाथे जों राव थुनलाइखौ फोसावनांगौबा जोंथ' कलम दैनांगोन। बयबो जाहाथे देरसिन हाथियार हिसाबै कलमनि गेजेरजों बयबो लिरनो सोलोङो, लिरनो नाजायो, आरो बे लिरनायफोरखौ फोसावनो थाखाय जायफ्रा हायो, लिरगिरिफ्रा खायसेफ्रा हायाबो ना, अब्लासो जोंना बे मदद खालामनांगौ आरोखि, राङै राहायै। बेफोरबायदि राहाजों लोगोसे जों बेल' नङा, जों माने जेरावखि थाया मानो जोंनि लाइमोनफोरा भारत हादरनि खना खनला जेरावखि मावनो थाहैया मानो, जों दा बेयाव बड'लेण्ड उत्सब खुंनानै गाजा गोमजायै हारिमुखौ दिन्थिफुंनो ओंखारदों। थिग बेबायदिनो बेजोंल'थ' जोंनि खामानिया साक्सेसफुल जाजोबा ना। जेरावखि थाया जों गावनि रावखौ दा बावनानै थांनो नाङा। गावनि हारिमुनि गाननाय जोमनाय जेखौबो गारनानै नागारनो नाङा। आं बेखौनो खावलायदों आरोखि, जाहाथे गावनि हारिमुखौ, गावनि बिमानि रावखौ जेरावखि थाया माने बजबनानै लानानै गावनि थांखि फारसे आवगायलांनो हायो। आरो जेब्लाबो हारिखौ गेरेमसा दाफुंनायाव, माहारिखौ दाफुंनायाव जों माने मदद खालामनायाव बयबो ओंखारबोनांगौ आरोखि। अब्लासो जों नैबे मा होनो बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि जि सिमां गेरेमसा हारि दानाय, बेफोर गासैबो जाफुंगोन। अब्लासो नाखि जों माने मुलुगाव जेब्लाबो गेवलांसार महरै थांना थानो हागोन ना। जों बयनोबो खिन्थानो हागोन, जों मोनसे भारत हादरनि मोनसे खनायाव जे बिराद गिदिर सोदोमस्रि गोनां मोनसे हारि दं। बे हारिया जेरैबो दावगानाय, फारफ्रोमनिफ्रायबो जेरावबो गेजेन नङा, गोनां जायोबा गासैबो खामानिफोरखौ बिसोर मावनो हायो। बेफोरबायदिखौ जों खिन्थानो अब्लासो हागोन आरोखि। जाहाथे लाइमोनफोरनि 100% नांथाबनाया बेयाव बिराद गोनांथि दं आरोखि। गोजोन्थों। बे समाव मानगोनां बिथांनिफ्राय जों खोब गोबां खोथा मिथिबाय, आरो बिथाङा दिनैनि जाखांबोनाय जि लाइमोनफोर, बे लाइमोनफोरखौ जि गावनि बिबेकजों बिथाङा जि मोनसे सुबुरुन बयनिबो थाखाय हरबाय, बिथांनि रोजा रोजा साबायखर जों बड'लेण्ड रादाब न'खरनिफ्राय। आरो बे समाव जों गोलाव खालामलिया हाबाफारिखौ, दिनैनि जि दान्दिसेनि मोगा मोगि हाबाफारि
बे समाव जोङो बड'लेण्ड रादाबनिफ्राय बेखिनि जि दान्दिसे मोगा मोगि हाबाफारि जों बेसेखिनियावनो दोनथ'बाय। गोजोन्थों। सारनिसिमबो रोजा रोजा साबायखर। गोजोन्थों। गोजोन्थों।